खुलुमबाय स्टुडियाव आंखिलि कांब्रह्म देबरगाव ब्लक इउपिपिएल नि गोजाम आफादखौ सिफायनानै दिनै गोदान आफादखौ दाफुंनानै लादों। दिनै बेलासि समाव कक्राझारनि देबरगाव ब्लक कमिटिनि सिङाव थानाय कालुगाव सबाइजार बिसिडिसि एबा प्राइमारिनि कमिउनिटि हलाव देबरगाव ब्लक इउपिपिएल नि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ मोजाङै दाफुंनानै लायो। आरो बे देबरगाव ब्लक इउपिपिएल नि गोदान आफाद दानायाव गोदानै बिबान मोननाय बिबानगिरि बिथांमोनहानो जाबाय आफादगिरि महरै बिबान मोननो हादों बिजित बसुमतारिया, भाइस प्रेसिडेन्ट महरै अशोक गयारी, गाहाय नेहाथारि महरै राजाराम ब्रह्म आरो सेक्रेटारि महरै सबिन शर्मा बिथाङा बिबान मोनदों। दिनैहाय जोबोद बाखनायथाव हाबाफारि नंगौ। दिनै जोंनि सेन्ट्रेलनि बा फेसिलिटेटर टीमनि जे बिथांमोननि सायख'नाय मथे जोङो दिनैहाय गोदानै जोङो बिबान मोनफिनबाय देबरगाव ब्लक कमिटिखौ सालायनो थाखाय। आङो स्पेशेलि थांनाय 2022 मायथाइनिफ्राय बे देबरगाव समष्टिखौ दैदेननो थाखाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा आंनो बिबान होदोंमोन आरो आंजों लोगोसे जोंनि दैदेनगिरि बिथांमोननो बिबान होदोंमोन। जोंनि बे 3 बोसोर कार्यकालाव जों बे 3 बोसोर सासन कालाव जोङो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो सोरखिनो हाबाय। बेखिनि समाव आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो बेखौनो खावलायनो लुबैदों, थांनाय समफोराव जोंनि देबरगाव समष्टिनि सिङाव थानाय 16टा प्राइमारि दङ। बे 16टा प्राइमारिनि बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनजों समाव आङो मोजां गाज्रि बिदिनो समाव दान्थे बिदान्थे जाबोबाय। समाव बिथांमोननि भुल गोरोन्थिफोर मावफ्लांबाय जानो हागौ। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो बे 16टा प्राइमारि आरो जोंनि देबरगाव समष्टिनि सिङाव थानाय गासैबो इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा आरो दैदेनगिरि मावथि बिथांमोननिसिम आङो आंनि गोसो सिंनिफ्राय आङो खर' गंग्लायै खेमा बिदों, जाहाथे थांनाय समफोराव माबाफोर मोनसे भुल गोरोन्थिफोर जादोंब्ला जाहाथे दिनैहाय आंखौ खेमा होयो आरो दिनैनिफ्राय गोदान मिजिं गोदान थांखि लानानै जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव जोङो सिगां फारसे दावगालांनो थाखाय जोङो आगान सुरो। नोंगौ दिनैहाय जिल्ला कमिटिनिफ्राय जोंनि कअर्डिनेटर आरो गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा फैनानै दिनैहाय जोंनि देबरगाव ब्लक कमिटिखौ आरोबाव पुनराय जोङो 2024 आरो 25, 26, 27नि थाखाय जोंखौ गोदानै बिबान गायसननानै होबाय, जोंनो बिबान होफिनबाय। दा आङो बेयाव आसा खालामदों जोंनि बे गोदानै गायसननानै होजानाय बिबानगिरि जोंहा गाहाय नेहाथारि हिसाबै दङ जोंहा आगोलावहाय थिनालि प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारि सबिन शर्मा आरो लोगोसे आगोलनिनो थाखानाय फुराना गाहाय नेहाथारि राजाराम ब्रह्म आरो लोगोसे आं आरो आंनि लोगोसे कलिगफोर बिथांमोनखौ लानानै आङो बयनिबो जोंनि देबरगाव समष्टिनि दैदेनगिरि मावथि गासैबो सापर्टारफोरनि सहाय बिथांमोननि हेफाजाब मदद मिजिंथिनानै मोनगोन साननानै आङो आरो बिथांमोननि हेफाजाबखौ लानानै सिगां फारसे खामानि मावलांनो हागोन आङो होननानै गेदेर फोथायदों आरो रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावलांनो हागोन होननानै आं फोथायो आरो जोङो देबरगाव समष्टिखौ उद्धार खालामनो हागोन होननानै आंहा गेदेर फोथायनाय दङ। नाथाय बिनि आन्दोआव दङ जोंनि दैदेनगिरि हेफाजाब, रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो आंजों लोगोसे दङ जोंनि आगोलनिनो जोंनि हारिनि थाखाय खामानि मावसोमबोनाय जोंहा एक्स-बिएलटि बिथांमोन दङ। बिथांमोनहाबो दिनै जोंनि इउपिपिएल दोलोनि निति आदर्श, दिनै जोंनि प्रमद बर'नि जे मिशन भिजन जे रायजो राजानि थाखाय खामानि मावबोबाय थानाय बेफोरखौ मोजां मोननानै दिनै बिथांमोनहाबो दिनै जोंजों जगदान होनानै दिनै बिथांमोनहाबो बिबान लाफैदों आरो जोंजों लोगोसे खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा दिनै आगान सुरदों आरो बिथांमोनहा थांखि लादों।